बांग्लादेशनि परिस्थिति नायनो थांगांखे अनेक केरिमा सिंसा आबनि बागै तिनि आनि कक न आं कचारना मुसुंगो जतो ताकते बक्सनो स्पेशली बांग्लादेशनि जे अवस्था आबो एनी हाउ ताबुक नायनायनि अ सिन दग बरक जेसे कपानो जे बर्डर क्रस खाया नांनाय अबहाय अवस्था फायसकाया एबं एनी हाउ बरक बर्डर क्रस खायासा पर्यन्त बरक शान्ति माया एबं बरक निजिनो बासि माया अबहाय अवस्था नि दं आबनि बागै ताबुक अबो तो इक सिन दग नाया थांगा अबो स्पेशली वेस्ट बेंगल नि सिन जदि अंगि दं हाबन सिनति रावो अम हाइकेन बर्डर किनार किनार गोबां बरक न जमकजाक इनका अबनि बागै जों एक्चुअली हंके एकदिके के गवर्नमेंट नि एकटा ताबुक डिसिजन नि पेपर दं दुइटा देश नि गवर्नमेंट डिसिजन नि ऊपर डिपेंड खायो ताबुक अबो सिनि इंडिया गवर्नमेंट अथवा बांग्लादेश गवर्नमेंट नि बिसिंगो समझौता अंगिभान थांका अंगि थांमानि परे जदिनो भारतबर्ष अब हाइके गोबां रिफ्यूजी तैसे आश्रय लेनानै बागै त्रिपुरा हाव तुबनानै अंगि दंखा अब हाइजा आगियो 1971 जेमन जुद्ध समायो अंमा हायो एं याखाबा 1947 दको फाइजाक अब हाइ गोबां मनो दङ अंका स्पेशली ताव का साना थांगा अंका अब 1971 नि कखनो मा सानाय बिसेस थायै अंकाय तबे खे ताबुक बो अब हाइनो बंगारो जे दांगा अंलायमानि अथवा देशो जे गन्दगोल अंलायमानि बागै बरक ताबुक बात दं गै खारि या नांना निजिनि जाननो बासिनानि बागै जे अरो स्पेशली नाया थांगा अंकाय अरो मैक्सिमम न माने हिंदू अब हाइ बरक रक जरा तंनाय रक अंकाय बरक ताबुक जदि न कुनो कारण न ताबुक साबजानि बागै फनो तिनि फाया नाङै दंखा नै अंका ताबुक सिनि दस सप्ताह मोननाय अमन कायसा प्रश्न अंगै दंखा ताबुक आनि मते से अथवा नंनि मते तामुं आबुंया हवा हाइपाना मतामत तो जदि मा सानाय ताबुकनि जे परिस्थिति नाहाना थांगा के ताबुक सिनि त्रिपुरानि भरक रक तामुं खायकेसा अथवा बम हाइ अवस्थाय जों निजिनो बासिनानै बागै निजिनि जे नेक्स्ट जेनेरेशन नि बागै जों तामो पदक्षेप दाना नांनाय इनका आबोतो कखनो जों आगेनि सिमो साइफायो एवं ताबो कखनो ताबो जुरदार खै सानानै मुसुं का अब अंखा सिनि जे सेपारेट स्टेट नि हिमानि सेपारेट स्टेट नि हिमानि याके ग्रेटर त्रिपुरा लैंड नि हिमानि अब जों ताबो जुरदार खयै जों कखनो मा सानाय या खबा ताबुनो अ जरा आंगि दंखा जे जों स्टेट सेपारेट सानमानि याके ग्रेटर त्रिपुरा लैंड नि सानमानि अब ताबुनो एमन एकटा सिचुएशन नङै बासाय दंखा जे जों दुइटानो कैसा लामा रहिबानो हय एक जदिनो स्टेट गवर्नमेंट एंड सेंट्रल गवर्नमेंट नि ऑर्डर बाय जदि स्टेट गवर्नमेंट बात दंगै जे रिफ्यूजी न तुमना नांगै दंखा अब हाइके जदिनो ऑर्डर नै दंखा के हाइबानो सिनि कैसा सामुंखौ अमा हाइसे स्टेट गवर्नमेंट जदियो बो सेंट्रल गवर्नमेंट दागु मुंबाई ओ सामुंनो टांगा होनङै दं दे हाइबानो सिनि बरक दक सिनि त्रिपुरा सारक सिनि कल्चर कस्टम ट्रेडिशन एवं जों निजिनि बासिनाय बगै जों अबनि प्रतिरोध माखिनाय एवं अप्रतिरोध अब हाइकेन सुचार निमा बाजानाय जों जतनो पाले पाले सिनि त्रिपुरा साजारा तंनाय दक जों जतनो अंखरैनो आन्दोलन बा खाइबिनाय एवं अ जागा नायदि बर्डर एरिया आव फायै गोबां महै बरंना आरो निजे रिफ्यूजी जानाखि हिंदू स्पेशली बरक ताबुक बर्डर क्रस खायनि बगै रिक्वेस्ट खाइ दङ एवं बीएसएफ रकम प्रक खाइ दङ बीएसएफ नि अफिसार जों जेखोनो पार खाइ नै तके बर्डर बीएसएफ रक जेसकेवन बरन आपातता अब आटको गइ दङ किन्तु हायापन अमहाय बिसिं बासां तितो ताव फायै मानो एन कासे कनै अमहाय सिनि एरिया रक तो गोबांमा अमहाय बर्डर फेन्स गोबांमा रजाक गइबो दङ इनका अ जागा कासे कनै दलायो दंना एन अ जागा अवसिमिया ओमफ्राय कुनु समय बरक दले पालेबो फानि बगै चेष्टा खाइ दङ तबके बीएसएफ रकनि चाइते मुंबाई अथवा बीएसएफ रकनि जे ऑर्डर माया माने बगै स्टेट गवर्नमेंट नि अथवा सेंट्रल गवर्नमेंट नि कुनु अमहाय ग्रीन सिग्नल करी माने बगै तिनी अमहाय उंयांगै दङ बा बरक खाइमेयांगै दङ ताबुक जदिनो अमहाय ग्रीन सिग्नल लेजाखा अथवा समझौता अंखा दुइटा देश नि बिसिंगो माने बरक न रखनानै नि बगै बा किसा जरानि बगै सिनियर शान्ति शृंखला अंमनि परे संथेसे फिरगै तो नाय हुनै जदिनो समझौता अंगिहान दंनि किन्तु अजगा सिनि प्रतिरोध नांनाय सिनि बरक दं जतो बरक तंनाय रक सिनि त्रिपुरा सारक जों स्टेट गवर्नमेंट नि बिरुद्धे अथवा सेंट्रल गवर्नमेंट नि बिरुद्धे दुइटानि बिरुद्धे सिनि त्रिपुरा हो जों तन्नानै रैया अथवा जों बनो अजगा तुबुया नै जों प्रतिबाद बार खायनाय जों अंफ्रै मा खायनाय अजगा जों बीएसआर न गवै निनि
BSR no simi sing asai kuno lap unglak sing aboni bagai government no sing प्रतिबाद खानियान bagai borok no tubiya ungnani bagai government no sing khananan bagai sing bo একটা দিন অবহাই অংখান নাঙ্গি দংখা গাই প্রতিটা অবহাই পাড়া রক আমচে রক বরক সিনিয়া রক দংখাঙ্কাই অথবা নুগুই দংখাঙ্কাই রকম হাই দলে পালে ফাই দংমান নুখাঙ্কাই जों सिनि हाव तन्नानि रिया अबहाय जे पदक्षेप नाखनामानि सामपमाके जों आबनि एकोनो फुंनाय गांखाय जों बरकनो जेसकपनो जेकुनो बरकनो नुन बरकनो खांखाय जों जेसकपनो बना खाना नांनाय साना नांनाय एबं जों दल पालेनो अंखर लायै आ बरकनो कुनु कायसे जागाफोरनो आश्रय रिया कमहाय बरक आश्रय रोजाकनाय अथवा रोनानि ओंखांखांखाय एक अबहाय न ओङै मानो जे कुनु ना कुनु स्कुल लग ओङै मानो अथवा कुनु कुनु अमहाय रिहेबिलिटेशन सेन्टार तांनि रिजाक मानो इनके आ जागाराव किन्तु जों तन्नानि रिया एबं अ जागा तनै मांला खनि जों प्रतिबाद खानिया बगै जों सुच्चार माननाय